खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 24 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबाव थानाय राशिफोरखौ फरायसंना लाबाय। मेष राशि। रांखान्थियारि महरै साना साबसिन जागोन। राङारि मुलाम्फानि खाबु दं। आद्रा थानाय हाबाफोरा आबुं जागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1 आरो गाबा सना गाब। वृष राशि। राङारि थासारिया गोख्रों जागोन। गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथा लानांगौ। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 आरो गाबा गोथां। मिथुन राशि। धोन आरजिनायनि खाबु दं, नाथाय खरसानि सायाव सामलायबाय था। जायखिजाया थालांनाय खामानिया आबुं जागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7 आरो गाबा गोजा। कर्कट राशि। राङारि थासारिया गोख्रों जागोन आरो गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथा लानांगौ। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 आरो गाबा गोथां। सिंह राशि। गोदान रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन आरो धोन बांनायनि आसा दं। मोनसे गिदिर खाबु फैनो हागौ। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 आरो गाबा सोमखोर गाब। कन्या राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां जा आरो साननानै रांफोर थिसन। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोमो। तुला राशि। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। सम्पथियाव मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गिदिर थिरांथा लानांगौ जानो हागौ। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7 आरो गाबा गोथां। वृश्चिक राशि। आयनि गोदान फुंखा दिहुननो हायो। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। जर'खा जाफुंसारनाय मोननो हागौ। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9 आरो गाबा गोमो। धनु राशि। फालांगियाव गोदान खाबुफोर फैगोन आरो आय बांनायनि खाबु दं। दोनथ'नाय रांखौ मोनफिननायनि जाथावना दं। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9 आरो गाबा गोजा। मकर राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। नाङै खरसानिफ्राय गोजानाव था। दावबायनाया मोजां जानो हागौ। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6 आरो गाबा गलापि। कुम्भ राशि। गोदान बायगिरिफोरजों रायज्लायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। फालांगिया जौगागोन। सासे लोगोआ नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथांखौ मदद होगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8 आरो गाबा गोथां। मीन राशि। सम्पथियाव रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नखराव गोजोननाय फैगोन। खामानिनि जायगायाव गोदान मोनफुंनायफोर मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2 आरो गाबा गुफुर। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।